परबतजरा जिल्ला बिफिबा 57थि राभा सान फालिदों। दिनै 57थि राभा सानजों लोब्बा लाखिनानै परबतजरा जिल्ला बिफिबाबो फालिदों राभा दिबस। परबतजरा महकुमानि काजिगाव कमिउनिटि नब्लाङाव दिनै सानसेनि गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों बानजायो कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सान। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मनमोहन ब्रह्म बिथाङा। लोगोसे बिटिसिनि एमसिएलए नन्दलाल मगराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिष्णु प्रसाद राभानि सान फालिनायाव गोबां राभा बर' आरो गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानानै एमसिएलए नन्दलाल मगर बिथाङा खौरांनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखियो। राभा महिलारि सारा थिननाय बायदियै बिटिसि ओनसोलाव थानाय बयनिबो मानिजाथाव मुंख्लंफोर हक अथवा मानिजाथाव व्यक्तित्वफोरखौ मानिनांगौ होननाय आदेश अनुजायै जोङो दिनैनि राभा राभानि दिबस कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि मृत्यु दिबसआव जोङो बेयाव नुजाफैदों परबतजरायाव। बिराद मोजां जादों प्रग्रामा आरो जोङो आरज गाबो बिथांनि स्वर्गबासाव अरायबो थाबाय थायो कलागुरु बिष्णु प्रसाद राभा बिथाङा, बेखौनो जों आरज गाबो। गोबां इन्टेलेक्चुयेल बिथांमोना बुंदों, जोंथ' जास्ट लार्नार, जोंबो दा स्टाडि खालामगासिनो दं बिथांनि जिबननि थाखाय। बिथां जोंनि इन्टेलेक्चुयेल मोना मिटिङाव सावरायदों। मोजां जा बिटिसि अथवा जोंनि बड'लेण्डनि थाखायबो बिष्णु प्रसाद राभाया जाबायदि मावदों बा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय राभाफोरनि बा बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि मोनसे आइडेन्टिटि, हारिनि आइडेन्टिटिनि थाखाय जाबायदि मावदों बेखौ जोङो सावरायदों। मोजां जादों। अभारअल माननीय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा साननाय बायदिनो जेसेबां जोंनि बे हारि माहारिफोर बिटिसि अथवा बड'लेण्ड ओनसोलाव दङ बयनिबो देरसिन मानिजाथाव मानसिफोरखौ जोङो बा फालिजाथाव मानसिफोरखौ जोङो दिनैनि डेटआव जाबायदि जोङो फालिबाय थादों, मानिबाय थादों, बे सोलिबाय थागोन।